हाय लोगोफोर, आं दा दङ भारत भुटान सिमानि बे बाक्सा जिल्लानि सुबनकाटा हालामाव। सुबनकाटा हालामनि बे भांग्रिखुसि होननाय मोनसे बर' मैखोम ओनसोल। बे ओनसोलनि बर' रायजो राजाफोरा नैबेबायदियै दैमानि दैखौ थांनाय 35निफ्राय 40 बोसोरसोनिफ्राय लोंबोगासिनो दं। दासिम बे ओनसोलाव मोजां दैनि थाखाय लोंनायनि खाबु गैया। बेबायदि माने लांफैनांगौ जादों, बावनो दुगैनाय, बेनिखौनो लोंनाय, बेबायदिहै नाय जोबोद माने जारला खस्थ'नि गेजेरजों बिथांमोना जिउ खुङो। लामा गैया। बेबायदि आं आंनि फेसबुकनि लोगोफोरनो नैबेखौ दिनै देखायनो सानदों। नै आं एसे खाथियाव थांनानै माने देखायहैनो सानदों आङो। बेबायदि माने खोब जारलानि गेजेरजों दैखौ माने लोंनांगौ जाबोदों। बेबायदि माने जिउ खुंबोनांगौ जादों। माने दुखु खस्थ'खौ दोननानैब्लाबो बेबायदि बे भांग्रिखुसि ओनसोलनि खमैबो गं7 गामिनि 100नि बांसिन बर' न'खरफोरा बेबायदि बे गिरिं दैमानि दैयाव बा दै गेजेराव बाला खुरन्नानै बेबायदि लोंनाय दैखौ बुथुमनानै लानो गोनां जायो।